खा यगजाकनाय मांपली कासाय फाइक्या नुखुं बिग्रा उंमा बाय जानानि माइरं खरै उंमा बाय थाइपुं खाकथानि वो फियाबा बुफां साकानि कलायै दाबुक सा खामनगो कलायजाक ताखुक रंजित मलसम मंगिया ब्लक बायखे खबजाक हिनै कक्तुमावो साइमांका कक्तुमा मामानि लगी लगीनो थांगै नायख्या बरम गनां एमडिसि उत्पल देब्रमा ते जत तिप्रा मथानि आदम संग्र हामबाय चिनी मेडिया फ्रेनो जों तिनी चिनी मंगिया कामी ब्लक बाय खबजाक नुना सरा बिसिनि खरकसा चिनी ताकुक बेलाय चेराय 14 हते 15 बछरनि बयस बुं रंजित देब्रमा रंजित मलसम बिनि नुखुंगो बेलाय अवस्था हामियानि बागै आं वातिन सिजन नगो माइरं करै माइ करै रि करैनि बागै बो थाइपुंनि जरा बुंबो हवाय दागि जागै थाइपुं खागना हादि हिनजागै थाइपुं खांना फाइचानि वातै टेम फाइमान जरागो थाइपुं खांना थांतानि बुहां सागानि क्लाइखा हंकायनो बुहां बेदेक अरन हते तावै असर जरातै पारंगै थांका हंकाय संगे नो चिनी बिसिनि जे लिडारक चिनी बरम गनां बिके मलसम आनि बन्दुनो ताई अजागा दं चिन तुइसराइसं चिन दापा बनसं बर खबर हका हंकायनो जों बहायनो चिनी बरम गनां Honorable Sir Utpal Debrama जों खबर हमान लगे नो चिनी बरम गनां Sir Utpal Debrama बहायनो चिनी जे रंजित मलसमनि नुखुंगो सोबानान बागै बन सोबानान बागै बरां रिर हका चिनी तिप्रा मथान बिसिंतै हंका आमन बागै जों तिप्रा मथान हयतेबो चिनी सारन हयतेबो जों रां किसाक कालेक्शन खाइनाय बिनि नुखुंगो फाइ सोबा फाइका हंका चिनी सोबा थानि चिनी लगे तंगो चिनी तैमदो सबजोनाल चेयरमैन बरम गनां रामसिंह हिलेमा मलसम चिनी तिप्रा मथानि नेतृत्वरक आं बेलायके हामबाय माइरबो चिनी बुबाग्रा तै चिनी सार उत्पल देब्रमानो अमा हाइकाय बरक सोगियानि जरा सोगियान नुखुंगो सोबा फरमान बागै बेलायके हामबाय सार जों आबन बागै सारनो मामा बागै चिनी बुबाग्रानो बेलायकेनो हामबाय माइरबो तै चिन जे खस जे सोबाना चिनी तिप्रा मथान हयते बरनो बा हामबाय माइरबो बेलायकेनो बरनो नुखुं बरक बकसांखा हंकाय चेयारनि कंडिशन डॉक्टर बाय सामायावगलो एक्सरे तो खाइका खाइपानो तेलमर हॉस्पिटल सीटी स्कैन करिनि बागै जीबी सा खामनागो तलांगैनाय सीटी स्कैन खाइका हंकाय बेलेखे क्लियर नै हिनै सिनि डॉक्टर साहब साका आमन बागै जों बाहाने खातंग थगो तिनि जोगिया नुखुंगो रांकिसा सोबा फाइमामानि बेलाय खा कसांखा तै हामबाय याफोर पेर हानि हाय चिनि बरम गनां सार उत्पल नगो हामबाय।